ट्राइबेल संघनिफ्राय जोङो नारसिनो जि बे न'खरा जाहाथे माने न्याय मोनो बेबायदि गेदेर घटना जालांबाय। दा बे घटनानि गेजेरजोंब्लाबो जोङो बे उन्दै गथ'खौ जोङो इसे जोङो बुजाय आजाय जोङो इसे रायलायबाय जाहाथे दुखु सुखुनि गेजेरजोंनो जाहाथे मेट्रिक परिखाखौ होनानै मोजां रिजाल्ट जाहाथे लानो हायो। बे दुखिया न'खराव खबर लाफैनाय मेन कारनानो जादों जे जोङो ससियेल मिडियायाव बे डिम्बेश्वर बर'नि मोसाहारिनि माने जाथायफोरखौ नुनानै जोङो दुखु मोनदों। दुखु मोननायखौनो जोङो न'खराव सोंफैनायजों लोगोसे बे जाथायनि सोमोन्दै मिथिनो लुगैनानै जोङो सालबारि जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय फैनाय जादों। दा हिसाबै जोङो न'खरनि जा सोद्रोमाफोर बे सोद्रोमाफोरजों जोङो सावरायनो मोनबाय आरो बे जाथायनि सोमोन्दैबो जोङो गोबांखौनो जोङो मिथिना मोनबाय। बे जाथाया जेरैहाय माने जाथावना नङामोन जालांबाय। दा बे जाथाय जानायनि सायाव जोङो गभर्नमेन्टखौ जोङो जोंनि ट्राइबेल संघनिफ्राय जोङो नारसिनो जि बे न'खरा जाहाथे माने न्याय मोनो आरो बे डिम्बेश्वर मोसाहारिनि जा फेमिलि बे फेमिलिया जाहाथे गभर्नमेन्टनिफ्राय थांना थानायनि जिथु राहा बे राहा लामाखौ गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोनखौ जोङो बे जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय जोङो आखा खालामदों आरो जों गभर्नमेन्टखौ जोंनि ट्राइबेल संघनि जानानै जोङो नारसिननोबो जों थियारि आरोखि। दा बे समावथ' दा बेखौनो बुंनांगोन जोङो दा मेट्रिक होनो गोनां समावहाय बेबायदि गेदेर घटना जालांबाय। दा बे घटनानि गेजेरजोंब्लाबो जोङो बे उन्दै गथ'खौ जोङो इसे जोङो बुजाय आजाय जोङो इसे रायलायबाय जाहाथे दुखु सुखुनि गेजेरजोंनो जाहाथे मेट्रिक परिखाखौ होनानै मोजां रिजाल्ट जाहाथे लानो हायो आरो बे बिफा थैनायनि गेजेरावबो जे माने गावनि जा फरायनाय रोंगौथि बे माने उथ्रिसारनायाव जाहाथे बे गावनि रोंगौसारखौ खिथिनो हायो बेखौ जोङो गथ'निसिम जोङो बोलो माने होदों आरो बे गथ'खौ जोङो बेबायदि बुंनानै जोङो इसे गथ'खौ थारमाने मा होदों इसे गोहो थुलुंगा होनाय जादों आरोखि। फै बयबो बाहागो लाफै। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ। फैगौ मार्च दाननि 3, 4 आरो 5 खालार सानथामनि हाबाफारिजों 100 दौरि आरो रोजासे आर'ज गाबग्राफोरखौ लानानै क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझार ओनसोलनि बाथौ सिबियारि सानसुमैफोरनि बानजायनायाव बे गेदेरथार हाबाफारिया खुंफुंजागोन। क'क्राझार सहरनि साखाथि बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बे समायना हाबाफारिया खुंजागोन। गासै राजखान्थिगिरि, समाजखान्थिगिरि, थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरि, गेलेगिरि, हारिमुगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन।